खुलुमबाय लोगोफोर दिनै आं न'आव आलासि जाफैदों जों माइ नायनो नागिरदों नै जों गामिनि दामाया आरो नैबे दब्लाय मोनसेनि नैबेबो मोजांथार नै बेयावबो जा आराम जादों मैया माइया मोनजोबहांबायबो मालाबानो बाबानि ना हलाय ओरै माइ बारियाव फैदों ना नै माइया बिराद मोजांखा लेवार बाबावदे आंनाव माइया बिराद मोजां लेवार ना मा जाखो लेवार नङा मारै खालाम बिराद गिदोंमोन आं लेवार साननानै लेवार नङा